खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 11 एप्रिल 2020 सनिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां आं फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। रांखावरियाव मोजां, फालांगियाव मोजां, देहाया बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। सोरजोंबा एना एनि फैनो हागौ। फिसाज्ला एबा फिसाजोनि मोजां खौरां मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव दान्थे बिदान्थे जानो हागौ। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। रांखावरियाव मोजां, खरसाया अदेबानि बांगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुनखौ बांद्राय फोथायोब्ला खहा जानो हागौ। सोरजोंबा दान्थे बिदान्थे जानो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोबां खामानियाव मुखुब थाना देहाखौ मेंनाय मोनगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै थांथ'यैआनो गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां, फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। समजों गोरोबनानै खामानिखौ मावफानो हागोन। न'खराव बिदा फंबायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। फालांगियावबो मोजां। गोदान हाबा मावनो जागायनो दिनै हागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। फालांगियावबो मोजां। गुबुनखौ हेफाजाब होनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। दिनै जेबो गोदान खामानिखौ जागायैआनो मोजां। रांखावरियाव बारा मोजां नङा। खहा जानायनि सम्भावना दङ। फालांगियाव जेबो रिस्क लायैआनो गाहाम। सोरजोंबा एना एनि फैनो हागौ। न'खराव बिदा फंबायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। देहाया मोजाङै थागोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। फालांगियाव जोबोद मोजां। रांखावरियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समाव मावफुंनो हागोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। रांखावरियाव मोजां, अदेबानि खरसायाबो बांगोन। गुबुनखौ हेफाजाब होनो खाबु मोनगोन। फालांगियाव मोजां। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। गुबुनखौ दिनै बाङाय फोथायनायानो गाहाम। धनु राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। फालांगियाव
मोजां मुलाम्फा मोननो हागोन। आयआ बांगोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिदा फंबायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मकर राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। गुबुनजों बाङाय बुंनाया गाहाम, नङाब्ला गुबुना गाज्रि नोजोरजों नायगोन। कुम्भ राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। गोसोफ्रा रमान्टिक जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। फालांगियाव जेबो रिस्क लायैआनो मोजां। खहा जानायनि सम्भाबना दङ। मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। मोजां साननो रोंनाय नङा। देहाया बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। उदैनि बेरामाव गोग्लैनो हागौ। सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ। रांखावरियाव मोजां। फालांगियावबो मोजां। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। दिनैनि राशिथि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव आं बेखौनो खावलायनो लुबैयो जाहाथे नोंथांमोना जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायो आरो साबस्क्राइब खालामो। लोगोसे सानफ्रामबो गावबा गावनि सानसेनि बरादखौ मोनथिनानै लानो हायो। एसेनोसै। गोजोन्थों।